थ' हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायनो हागोन जायफ्रा इन्टारेस्टेड आरो जायफ्रा इन्टारेस्टेड गैया बिथांमोना ओंखारलांनो हागोन स' आं जेबो बुंनो हाया बे नोंथांमोननिसो गोसो स' जुदि नोंथाङा मबाइल गोदान बायनो होननानै सानगासिनो कनफिउसनाव गोग्लैनानै दंगासिनो अब्ला बे भिडिअखौ नाय बुजिगोन एसेब्लाबो हमनानै मोनगोन जे माबायदि सिस्टेमाव मबाइलखौ बायनो नांगौ बे भिडिअखौ नायथार आरो बे भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथाङा एसेब्लाबो बुजिगोन आरो मिथिगोन आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनगोन जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै गालांनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय नोंथांमोननि गासैबो कनफिउसा जोबलांजोबगोन मबाइलनि सायाव बे भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा नायगोन बिथांमोननिया कनफिउजना जोबजोबगोन आरो बुजिगोनबो जि गोदान मबाइल बायनाय समाव जों मा सिस्टेमै मबाइलखौ बायनांगौ थौदो बिदिब्ला जों भिडिअखौ गोबाव खालामालासिनो पेक बखियालासिनो जोङो थाबनो स्टार्ट खालामनि थौदो जेब्ला जों गंसे मबाइल गोदान बायो अब्ला जायखिजाया जों मबाइल जेनेबा हमनानै लाबाय सापस जों गंसे जायखिजाया कम्पानिनि मबाइल बायबाय जोङो सापस हमनानै लाबाय आरो बे गंसे मबाइला जोंनियाव गोनो गोथोआव खोख्लैनानै होयो बा गोनो गोथो फैयो दे जों बे मबाइलखौ बायखांनायनि उनाव मा कम्पानिनि मबाइल बायनोथ' गोनांमोन नाथाय मा कम्पानिनि मबाइल बायनो जाबाय कनफिउस जाबाय ना सामसांआ मोनसे गेदेर कम्पानि आरो गेदेर कम्पानि सामसांआ गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे कम्पानि आरो बे कम्पानिया जोबोद गेदेर कम्पानि दै गुबुन कम्पानिफोरनिख्रुइ सामसां कम्पानिया गेदेरसिन एन्ड्रइड फननि गेजेराव आं उइदाउट एप्पल कम्पानि उइदाउट आइफन सेमसांआ एन्ड्रइडनि गेजेराव बेस्ट जेरै सामसांनि अनगायैबो गोबां कम्पानिफोर दङ जोंनि गेजेराव लाइक भिभ' अप्प' आसुस दं माने खदाय माने अरायबो गोदान कम्पानियानो फैबाय थायो मार्केटाव स' मा कम्पानिनि मबाइला बायनो मोजां मा कम्पानिनि मबाइला इउज खालामनो मोजां जों ब्रेनानो खामानि होआ जायो आयै बे मबाइला मासे समायना नुनायाव नाथाय बेनि खामानि होनायाबा माबायदिथ' जों मिथिया जियानो जा जोङो मबाइल बायनायनि सिगां जों सोरबा लोगोफोरनाव सोंदावनोबोथ' हागौ मा थिग सोंनोबो हागौ बा बुंनोबो हागौ जे आं फन गंसे गोदान बायनोमोन मबाइल गोदान बायनो नागिरदोंमोन मा मबाइल लानाया मोजां जागोन जरुर बुंगोन बियो जाय मबाइलखौ गाव इउज खालामदों बे मबाइलखौ मेनसन खालामखागोनानो अप्प' इउज खालामग्राया अप्प' बुंगोन भिभ' इउज खालामग्राया भिभ' बुंगोन आसुस इउज खालामग्राया आसुस रेडमिया रेडमि सबबो गावबा गावनिखौ बेस्ट बुंगोन बेस्ट पारफरमेन्स बुंगोन नाथाय सामसांखौ दिनैसिम टक्कर होफेरनो हानाय एन्ड्रइड फननि गेजेराव मोनसेबो कम्पानि फैनो हायाखै बेनिखायनो आं बुंदों जावले सेमसांखौ लानो ट्राइ खालाम बिकज Samsung phone is best phone all over Android फोरनि गेजेराव Samsungआ बेस्ट फन आंनि इंलिश बुंनाया मिस्टेकबो जानो हागौ बिकज आं बर'सो नालाय सुबुङा बिकज आंबो इमान इडुकेटेड नङा नालाय स' ट्राइ खालामगासिनोसो
बेनिखायनो आं बुंदों सामसांआ मोजांसिन लोगोफोर नोंथांमोना बायनोबा सामसांखौनो बाय आरो मोनफ्रोमबो कम्पानियानो माने फिचार्सफोरखौ माने मोनसे खनसेनो बानायजोबा दै केमेराखौ बबेबा मोनसेनि कम्पानिनिफ्राय लादों मबाइलनि माबा मोनसे फिचार्सफोरखौ बबेबा कम्पानिनिफ्राय लादों बिदिनो आलादा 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 बायनानै मोनसे कम्पानिया जरायजोबनानै होयो मोनफ्रोमबो गेदेर कम्पानियाबो सैमसांफोरखौ गोबां टेस्ट नायनाय जायो आरो बे टेस्ट नायनायनि थाखायनो दिनै सैमसांनि प्राइसआ गोबां सैमसां का प्राइस ज़्यादा है तो आई होप नोंथांमोना बुजिबाय मा कम्पानिनि मबाइला मोजां सैमसां एन्ड्रइडनि गेजेराव सैमसांआनो मोजां अके देन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय जोबथियाव चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना गालांनो थाखाय गुरै खावलायबाय थेंक इउ